लोगोफोरनो सान ओंखारियावनो जोङो सिखारबाय नै बिराद खोमसि आरोना ओमफ्राय आङो दा रेडि जाखांबाय जोङो दा क'क्राझारनिफ्राय टंला थांनो ओंखारदों आरोना जोंहा गामियाव हाबा दङ बिनिनो जोङो दा थांनो रेडि जाबाय हजोंहाय थांथारनांगौ मानोना जोंनि गामिनिनो ओमफ्राय एसे सिगाङावनो थांनांगौमोन नाथाय थांनो सोलाबासै हाबाया गाबोनसो दिनै हाबा बाट गाबोन रिसिपसन आरोना हौवानाव थ' जोङो दा बिनिनो थांनो लाहार फाहार जाबाय लोगोसे नै जोङो दाउदैबो रुनानै लांसै आयाना सिखाराखै हनै ओमफ्राय थफ्ला थफ्लि जुखाबाय आया बिफाया ओंखाम जागासिनो ओंखाम संदोंमोन जोङो माने मैया मोनायाव ओंखामखौ जानाय जायाखै सानावसो गोबावजों बेलासियावसो जानायखाय उखैयाखैमोन नालाय बेनिखायनो दा लामा ससेयाव उखैनो हागौ बेनिखायनो आयानाथ' दा जानो हानाय नंला दा आयानि थाखाय दा पेकिं खालामना लांसै टिफिनाव जों एसे जाना थांसै दावदै आरो बयल जाबाय थादोंसै थ' लोगोफोर जा लाग्रोनोसै आरो ओरैबायदि बेसेबा गोबावनि उनाव आरो आं दिनैसो सान ओंखारियाव ब्लग बानायबावदों ओंख्रि गैया आलु बाथोन ओंखामाव होनाय गैया नै एसेल' जाग्रोसै माखासेखौ लाना थांसै लामा ससेयाव जानो ओइ एसेल' आं बारा जाना ओमफ्राय थांगोन जोङो हो माहाय थांगोन मा खरा होन मा खरा होनब्रा मायाव जों दा सफैबाय आया नाया सफैबाय आया फिसायानो हनै लाजिलाबाय जों माहाय फैदों टंलायावनो आयाना ओरैबायदि लाजिनानैनो खिथानो रोंला टंलायाव बिबै बिबौखौ नुसिगोन नालाय ओमफ्राय जोङो दा 9:30 सफैबाय आरोना दा न'आव सहैग्रोनोसै रेडि जानोसै ओमफ्राय हाबायाव थांसै जोङो नै टंलाया जोंना वेलकाम गेटआव नै दङ बिग्राय हौवानि नामा बिग्राया ओमफ्राय हिन्जावनि नामा बनमि नालाय नै बिराद मोजां थ' मोनानि नोजोरा बे लोगोफोर जों दा हिन्जाव लागोखौ बरायनोसै दा फैगासिनो बिसोरो लाहार फाहार खालामगासिनो आरोना बमनिबो लाहार फाहार नै ओरैबायदि गावख्रुबजोबखासिगोन बास सफैबाय हिन्जाव गोदान नेग्राफ्रा नै जमनाया माला बरायनो मोनगोन साननानै नै हिन्जाव गोदान नेग्राफोरा नै दाबो फैजाया ओमफ्राय दाबो फैया फैनोसै होननानै जोंखौ जि थगायबाय ओरैनो 30 मिनिटसो नांबावगोननो ओमफ्राय बमाया जोंहा गावखांबाय आरो दंबावो आरोना माखासे बाट एसे बुरजा लानायखौहाय दोनथ'नो थिनदोंमोन थेवबो फैग्रोथोंसै बिनि उनाव गावफिनसैनो बमाखौ ओमफ्राय ओरैबायदि बयबो एक्साइटेड आरोना हिन्जाव गोदानखौ बरायनो थाखाय नुवाखै लोगोफोर दा नेक्स्ट डे रिसेपसन टाइमावहाय आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय सिगाङावनिफ्रायनो लानाय जायासैलाय लेट जाबायना फैनाया आरो टाइमाबो हास्लाबासै बेनिखायनो ससे नोंथांमोननिसिमबाबो शेयार खालामबाय नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां रिसेपसन जाखादों ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामखादों आरोना स्पेसियेलि डिमापुरनिफ्राय लेंहरजानाय बे डेक'रेसना जों दा बयबो जोबनायनि मोसानो बिराद बेम पार्टिजों मोसानो रेडि जानानै दङ ओमफ्राय नायनो हागोन सोर दङ गासिबो जोंनि टंलानिनो मामोनाबो दङ बैलाय माया
आङो एक्सुवेलि भिडिअखौ बारा लानाय जायासैलाय मानो होनबा लेट जाबाय आं सफैनायानो बेनिखायनो जाखिनि हायो देखायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा जों ओरैबायदि मोसाबाय लोगोफोर बुंनांला आङो भिडिअआवहाय होजोबनो हायासै मानो होनबा होजोबा ओरैबायदि गोलाव जागोन नोंथांमोनाबो नायनो बर मोनगोन ना आरो बेम पार्टियाबो जोङो थांनायनि सिगां ओरैबायदि नन स्टप मोसानानै जोङो बिसोरखौ मोजाङै मोजां बिदाय हरबाय आरो लोगोसे नायनो हागोन जोंनि हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानाबो रमान्टिक डान्स बेसेबांबा मोजां मोसानानै देखायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोन्दों नायनानै ओमफ्रायहाय लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामना होदो नोंथांमोना थ' दिनैनि भिडिअ बेनोसै बाय बाय थेंक इउ स' माच फर वाचिं